आङो मैया नोंथांमोनखौ बुंखादों आंहा दा बिराद प्रग्राम दं दा अखा बांखानि थाखाय जायगा बर्ड सेन्टाराव आं लायनो हायाखै बिथांमोना दिनैबो बुंदों सानावनो जों लायनोसै जोंनाव जायगायाबो दा अखा हानायजों दै एफा एफा थानाय जायगायाबो स्कुलावबो लाजायाब्ला बिदिनो दिनैहाय बाव फैनायाथ' ओरैनो साधारन मानसिया फैयाखै जोंनि बनरगावनि BPFनि एक्स भाइस प्रेसिडेन्ट अमेन BPFनि एक्स प्रेसिडेन्ट बिथाङा 10 बोसोर आंजों प्रेसिडेन्ट हिसाबै खामानि मावदोंमोन आरो डिस्ट्रिक्टनिनो आरो भाइस प्रेसिडेन्ट फैबावदों आरो जोंहा दा माबा डिस्ट्रिक्टनिनो एजिकिउटिभ मेम्बार सासे फैदों आरो प्राइमारिनि सासे नेता फैबावदों दा बिसोर फैनायाव आंहा जोबोद गोजोननाय मोनदों जिहेतु सासे मण्डलखौ ब्लकखौ 10 बोसोर प्रेसिडेन्ट जानानै सालायबोनाय सासे भाइस प्रेसिडेन्ट बिथाङाबो फैबाय आरो डिस्ट्रिक्टनि एजिकिउटिभ मेम्बार सासे फैदों BPF दोलोनिजों गासैबो बिथांमोनहा फैदों आं बिदिनो थाफाग्रामोन बिसोर गोदोनिफ्रायनो खामानि मावबाय थाखादोंमोन दा बिथांमोनहा दिनै फैनानै जइन जाफैबाय आरो दा माखासे जोंहा मुस्लिमफोर दं बिथांमोनहा गोदोनिफ्रायनो आंजों जरित थाखानाय आंजों थांलाय फैलाय दंखाजोबोमोन दा बे बिथांमोनहाबो दिनैहाय गावसोरनो फैनानै आंजों जइन जाफैबाय जिहेतु सारखौनो जोंनो नांफिनगौ सारानो देरहाथारनांगौ होननानै बिथांमोना दिनै फैदों दा आङो मानसिफ्रा बुंनो सानो BJPखौ मुस्लिम मानसिया खिन्थु मानसि हिसाबै आंजों मुस्लिमा गोबां दं दिनैसिमबो आंजों बिराद कन्टेक्टआव थायो गोबां रायलायहरो गोबां फैयो आंनाव आं रायलायो थाथ' होननानै नाथाय दिनै बिसोरो गावसोरनो फैनानै जइनिं जाफैबाय आरो जोंहा मुस्लिम एरियायाव जोंहा जथेस्थ' स्ट्रं भट कमिटि सक्ति केन्द्र दंखायो जोंहा दंखाजोबो खुनु टेनसनखौनो लानांगौ गैया दा बिथांमोनानो खामानिखौ मावगासिनो दं निस्सय दा आंनि जइनिं लानाय हाबाफारिया जाबाय थालांगोन जागोन आरो लाबावगोन नोंथांमोनखौ आं लिंहरगोन बिसोरो दिनै गासिबो माबानि जावलियापारा बे मामा होनो बेखौ बनरगाव प्राइमारिनि ओमफ्राय माखासे जोंहा बै माबाया बारग' प्रेसिडेन्ट अमेन BPFनि बिथाङा पाटगावनि सासे रिना बारेक होननाय दं डिस्ट्रिक्टनि एजिकिउटिभ मेम्बार बेबो पाटगावनिनो आरो सासेया जाहैबाय जोंहा अन्थाइबिलनि जोंहा आब' भाइग' दं बेबो जाबाय साब्रै साबा दं बिसोर माखासेया जावलिपारानि जोब बनरगाव समस्ति जोब गासैबो मा होनोमोनलाय बनरगाव प्राइमारिनि जोब बांसिन गासैबो बनरगाव हिसाबै बेयाव BPF आरो थासारियावथ' दा खोनानाय बादिबा नुनायावथ' माथो बांसिन आंजोंनो फैगासिनो दङ बयबो गावखौनो बाख्नायनानै लानाय जायो जोंहा फुरानानो मोजांलै बेजों थांफिननांगौ होननाय गोबां खोथा आं खोनायो नाथाय दिनैसिमबो आं गोबां जायगायाव हाबाखै हाबगोन फुराना वर्कारफोरनावबो आं हाबगोन फैयैनि बाथ्राया बे उननि खोथा खिन्थु आं गोबां आंजों फुराना गामि ओनसोलनि वर्कारफ्रा बांसिनानो फैखाजोब्बाय आं दिनैहाय दिनैनि पर्यायाव नोंथाङा देरहानायनि एकदम दिनै गेलेयोबा गामि गेलेयोबा 100% आं देरहायो बे आं बुंनाय नङा रायजो राजाफोरनि देखायो जिहेथु थांनाय जोंहा 2015आव जेब्ला जोंहा BJPनिफ्राय मानव गेदेर मनज कुमार ब्रह्म बिथाङा गेलेदोंमोन बे समावनो बिथाङा 10,000नि बारा भट मोनदों 10,000नि बारा भट मोनदों आसरित मोनदों आं आसरित मोनदों 10,000 भट मोननायखौ दा दिनै आं जइनिं लानाया आंनाव हिसाब दंजोबो आरो 1000सोनि बारा जाबाय दते हारसा बर' आरो गोबां लाबावनांगौ दं अब्ला आंनि देरहानाया खाथांखा ओरैनो नुहुरखायो आरो देग्लाय थिनख'नाया जागोन हिसाबै बारा बहरनाङा 13-14,000जों देरहागोन बनरगाव समस्तियाव हयथ' गोबां केन्डिडेट थागोन बाव कंग्रेसबो थागोन नङा होमबा तृणमूलबो गेलेगोन अना बर'आबो गेलेनो हागौ नङा होमबा इउडिएफआबो गेलेनो हागौ अल्टारनेटिभ आरो गोदान मोनसे फेंखा बारायबावलायबाय अब्ला बिसोरबोथ' गेलेखागोन नङा होमबा दा बे उनाव बिराद खम भटजोंनो बेफोराव देरहागोन देरहानाया थारमाने आंना फिक्सारा क्लियार बाव खुनु गोनो गोथो साननांगौ गैया आरो टिकेटआबो 100% क्लियार आहा खुनु गोनो गोथो गैया